केरासिन दुंग्रालाय दंना गैयालै दं दे दं बे केरासिन दुंग्राखौ सावनो होननायावनो देसालिखौनो दोननो नागिरनानै मोनाखै आं मैयानिफ्रायनो न'आवनो गैयामोन आङो ओंखामखौनो जायाखै न'आव देसालिबो गैया उनाव सावसिगोन दे मालाबा आशिखौ दीवाना हो तेरे लिए कुछ भी कर जाऊंगा छे सासे सिख्ला लाइनाव नांदों र' साला ओइ आबौ नोंलाय मानो फैदों आबौ आं थानो जायगा मोनाखै आंखौ पुलिसा नागिरगासिनो मिथिबायना आं नोंसिनाव सिखोमाना थानोसै साननैसो पुलिसा नागिरदों जोंनावबो नागिरनानै फैबोलालाय नोंसानाव फैयालै आबौ नोंसानाव फैया नोंसाना एसेबां गामि गफा गामिखौ सिनाया बिसोरो मा खालायनानै पुलिसा होसोदों नोंखौलाय ओइ मा बुंनो आबौ माबा फैसा खावदोंमोनलै एसे टेनसन लानाङा नों आबौ टेनसन लानाङा फैसा लाबोखादों आङो नंगौ नामा होनब्ला आंनोबो बाहागो नांगोन बाहागो नांगोन आंनोबो जोंहानाव थानायनि होगोनलै आबौ होगोन मानो टेनसन लादों नोङो फैसा दंखायो आंनि आखायाव खालि आंखौ थानोल' हो नोंसानाव जागोन सानफ्रोमबो लाल मोनसे मोनलोंबानो जागोन आं जागोन थानो हागोन जोगोनाव बेनिफ्राय अबाव फैसायालाय होलायनायनि अबाव फैसाया जाम्बा थास' मेलेम फैसाखौ बेबायदि लाफिननो हायो नामा एटिएमआवसो दङ एटिएमआव अके होमब्लालाय आबौ दाहाय लाबोदे आंनो लाल गंसे दे जागोन आंनो बिसिनाखौल' रेडि खालाय थां आं मेंसोबाय सिखाव माने पुलिसा होसोदोंमोन खारै मेंसोबाय आङो बिसिना गंसे रेडि खालाय आंनो अके बस खुनुरुखुम थानो जायगा मोनबाय र' साला बेयाव पुलिसा बे जायगायाव पुलिसा नागिरना मोनखाया अरे हाँ माँ आज का ट्रेनिंग खत्म हो गया आं खिन्थु बिराद गिनानै दंमोन दे गुथाल फेल जागोन खोमा होननानै पास जाबाय ने टेस्टआवबो अच्छा ठीक है आंलाय बुंखादों माथो बेफोर टेस्टआ ओरैनो फर्मेलिटिनि थाखायसो खालायदों जोंफोर पास जाखादों आगोलनो बेनिफ्राय नोंसोरलाय न'आव सोर दं आइ दं बाबा दं आबै दं बिनानाव दं सानै मोजाङानो दे नोंसालाय दं दे जोंहाबो आइ आफा बिनानाव आं मोजाङानो दे बेनिफ्रायबा जोंफोरखौबा ट्रेनिंनि उनावबा अबावबा होखारहरगोन ने समान माने मोनसे जायगायावनो गोलैनायबा हामगौमोन ने दाबा अबाव गोलैयो सोर अबाव सोरखौ अबाव थिनहरो हायसाला जि जाथाय जाया जोंफोरखौ भुटान बर्डारावनो जोंफोरनि जायगायावनो एंगारहरनायानो हामगोनलै ने बेयावनो मोननायबा हामगौमोन ना हामगौमोनथ' र' आंनिबा बिसोर जोंखौ आसामाव दोननाय नङा बायदि मोनदोंलै मानोना जोंफोर जोंनि लकेल बायदि जागोन ना लकेलखौ दोननाय नङा बिसोरो जोंफोरखौ गुबुन जायगायावसो एंगारहरखागोन औलै बेफोरलाय आरो बेबायदिनोसै आरो गावनि बायदि गावनि गोसो बायदि जों डिउटिखौ मोनखायाना गावसोर जेराव हरो बेयावनो थांनांसिगोन आरो बेनोसै डिफेन्सनियालाय बेनिफ्राय नोंनालाय गार्लफ्रेन्डनालाय माथो मावो फरायगासिनो गैया फरायथ'ला न'आवनो थायो हाबाफोरखौलाय मालाथो खालायगोन सानखौ ठीक है मैं बाद में कॉल करूंगी ठीक है सो जाता हूँ थक गया मैं तो जों उन्दुनांसिगोन गाबोनबा आरो अबाव लाना थाङो मा ट्रेनिं जायोथाय गाबोनबा दे होमबालाय उन्दुनोसै ना गुड नाइट गुड नाइट मैया रनि बिमाखौ लोगो मोनदोंमोन नंगौ नामा नोंखौ सिनायना बियो सिनायाखैमोन आंनो माथो होग्रोबाय आं सानदों आंखौ सिनायदों होननानै बे सालाय हिन्जावा खर' गाज्रि हिन्जाव सिनायाखै आंखौ अरे बाबा बे सिनायबा दा सिनाय बेजोंलाय जोंनालाय मा लोब्बा बेनिफ्राय माथो मा बुङा बियो मा बुंनो आरो बियो बुंदों बेफोर बाथ्राखौ रानिबो सिगाङाव दा बुंसै दे होननानै बुंबावदों आरो बेखौनो पापि हिन्जावा पापि नङा माबायदि बियो होनब्ला बिखौ बेबायदि बे पापिखौ बेबायदि मोजाङै थाबाय थानो होनसै माबा खालायदो माथो बार्थडेयाव लिंनो होननाया मा खालायनो नागिरदों बार्थडेयाव मा खालायनो नागिरदों आयै बेखौनोथ' बार्थडेनोथ' मैया माबा बे लायनो थांनो साननाया लाबोआसैयानो आङो लोगो सासेखौ लोगो मोननानै गुबुन जायगायावसो थांबाय दा होनबा बार्थडेखौ माला खुंगोन सानखौ नोङो आयै आंनिबा बार्थडेखौ नेक्स्ट उइकाव खुंनोसै बेनिफ्राय एरेन्जमेन्टआ माबायदि खालायगोन जागोन माबा मोनसे माने माबा प्लेनिं खालायनांगोन नों बार्थडे होननानै रनिखौ लिंहरगोन सासेबो जुदि मानसि न'आव मा सानगोन रनिया अरे आयै मानो टेनसन लादों नोङो बार्थडे होननानैथ' मानसि फैदों होननानै बुंगोन बेनि सिगाङाव बिखौ जों सिंगोलै लिंहरगोन बिखौ जोङो
हराव लिंहरगोन बुंगोन बार्थडेआथ' जेनेबा थाबनो मानसिफ्रा फैबाय आरो थांबाय बेबायदि होननानै बुंगोन बेनिफ्राय बेखौ सिंगोलै औ बेबायदिनो खालायनांगोन मानसिफोर फैदोंमोन होननानै बेबायदिनो खालाय खुलाय खैथामान प्लेट बेबायदि देखायबानो जाबाय प्लेट लोंनाय गिलास माबा माबि बेबायदि जेनेबा मानसिफोर फैदोंमोन बाट बारा फैयासै आरो बारा बाजेटबो गैया बेनिखायनो एसेल'सो मानसि लिंखादोंमोन बेबायदि देखायनांगोन रनिनि सिगाङाव मिथिबायना औ आं बुजिबाय जायखिजाया बे खेबाव जोंफोरनि प्लेनिंआ साक्सेस जाथारनांगोन नों रनिखौ फासायनो हाथारनांगोन औ आयै आरो जुदि माइबा जाहोनाव जुदि बे प्लेनिंआ साक्सेस जानो हाया आं खिन्थु जेबो नेनो हाला आं रनि बिमाखौ माइबा नङा माइबा मोनसे खालायथारगोन बारा बे पाप्पि हिन्जावखौ आङो बस्थायाव सोनानै ब्रह्मपुत्र दैमायावसो गारना फैगोन आयै र' नों दानो बेबायदि मानो सानदों आंखौ रनिजों हाबा जाग्रोनोथ' हो बिनि उनाव बेखौ नायगोन ना माइबा मोनसे खालायगोन आंखौ हाबा जाग्रोनो हो रनिजों नों बेबायदि जानला मानला दा सानसै आंखौ रनिजों हाबा जाग्रोनो हो रनि न'आव थांग्रोनो हो बे फाग्लि हिन्जावखौ बे माथा फाग्लि हिन्जावखौलाय मा बे खर' फाग्लि हिन्जावखौ बेखौ जोङो बस्थायाव सोनानै गारना फैखागोन बेखौथ' ने बेसेबां गोबाव जालांखौ नुवाखै नामा बेखौ मायबा खालामनानै ब्रेक फेल खालायनायावबो साला बिसोरसो थांबाय सालिया बासिगासिनो सालिया आरामसे जागासिनो आयै माने एसेबां अधैर्य जाथारदों एसेबां गोबावथ' नेबायानो ना बे साननैसोखौबो नेथारदो आयु हनै बेखौबो गारबोबाय आं दखानावसो गारबोबाय खोमा थांफिन र' आयु पाप्पि बुरिया दाबो थैनो रोङाखै आयु हनै माथा फाग्लि खर' फाग्लि बुरिया साला आंलाय माथो थैनानै हांगारसो जाबाय नामा फाथालावसो थांबाय नामा नोरोखाव बेलाय माथो बुहुमावनो गसंना दं दाबो गारि बिहामजोसो माथो बखिगोनसो खोमाहाय बे लामा गेजेरफोराव बेखिं थांसै आं बिनि खाथिसिम थांला ओइ पाप्पि बुरै गोसो सोग्लिनाय फिनरोङाखै नों दाबो हनैहाय बखिबायानो बेजों खुगा नांनो हायाहाय आं दाबो बेनो बे आखलानो सोलायासै खोमा बुरै जालायलांबाय थांसैहाय आं बेजों खुगा नांनो हाया आं मा बिराद मोजां गोसोनि मानसिमोन माथो नोंसोरलाय आंसो गाज्रिमोन दालाय माथो मोखांजों मोखां माबानो हायाखै मेगनजों मेगन नायनो हायाखै आंलाय माथो सोरगोआवसो थांबाय नामा बिराद मोजां आखलनि मोजां गोसोनि मानसिमोन ना नोंसोरनि खानदानि मानसिफोराथ' थैबाबो सोरगोआवसो थाहैखागोन मालाय आंथ' सानदोंमोन नोंबो थैनानै सोरगोनिफ्राय ओरै आथिं मेरायलानानै आथिं हेबलायनानै जोंफोरखौ नायहरगासिनोसो नामा थैनो रोङाखै माथो बांसिनसो सिख्ला जादों हौवा थैजानानै बोराय थैजानानै बांसिनसो देलायग्रा जादों माथो बुरैयालाय नोंलाय बांसिनसो सिख्ला बायदि नुदों माथो हौवा थैनानै मोजांसो मोनदों खोमा सिख्ला बायदि देलायसोग्रा जादों माथो नोंलाय थाद मा जानला माला बखिबाय थायो बे जानला माला बखिग्रा आखलानो थायाखै नामा नोंना दाबो बुरैलायनाबो जेबो जानला माला बखियाखै आङो माथा फाग्लि हिन्जाव खर' फाग्लि हिन्जाव साला देलायाखैनो ब्लाउस दखना फालि नाया मानो बुरैखौ हौवा थैनानै बांसिनसो सिख्ला बायदि मोनदों खोमा बांसिनसो सिख्ला बायदि देग्लायग्रा जादों बाप्रे मिनिनोसो ओंखारबाय आं आयु बुरिया एसेबां देलायदों आयु लासिंसिंनो आंखौसो देलायबांग्रि होननानै बुंसियोमोन नोंहासोलाय माथो दासो देलायसोदों हौवा थैजाना बुरिलै बैसोफोराव आयु थैनोनो सम जाबाय बियासो बाप्रे बाप मा नायनो मबाइलाबोथ' मबाइलखा स्क्रिन टाच मबाइलसोखा थेद सर नांनाय खर'आव जेबो गैया नामा आंनि गाननाय जोमनायखौलाय नोंलाय मा नांगौ जाखो आंलाय बेबायदिनो थाखायो माथो नंगौ नामा बुरै नंगौ थाइथर' सेवनाय गोसोनि मानसिफ्रासो थाइथर' नोंसोरो गावबागावथ' देलायसोयो बिहामजोखौसो देलायनायखौ मेगन सासोयोमोन आंखौ लागायनो बेबायदि आंनि संसारखौ बरबाद खालायनो दा रंजादों बेफोर खोथाया बोसोर बारलांबाय जेबो माबा गैला बेफोर खोथाजों बेफोरखौ दिहुनलागा जेबो गोनांथि गैया नै सालानि बुरै पाप्पि बुरै खर' गाज्रि बुरै नोंसानि न'खरखौ नांखायाबादि आंहा जेबो आपत्ति आंहा जेबो दुखुनांथाव दुखुबो मोनखायाखै आङो नोंसानि न'खौ गारना फैनानै नै आंहा मोजांसो दङ नोंसानि न'खौ गारना फैनानै आंहा बिन्दाससो जादों हारसिं हाला नै नोंसानाव थागौमोन आं सैमायाबो थाया नोंसानि न'आव थै गालि खुगा दङ नोमना जानला माला दा बुंसै मोनथिबायना नै लाजिबो बुरै नय थैनोनो जाबाय बियासो लेबेलानो बारा थै सोरबा नोंसोरबायदि मानसिजों सैमायाबो रायज्लाया नोंसो रायज्लायनो फैदों आंजों मिन्थिबाय नोंजों रायज्लायनाय आंहा जेबो गोनांथि गैया लोब्बा गैया नों बायदि मानसिजों है पाप्पि बुरै साला मोसौ एम्फौ नांलायनाय पाप्पि बुरै एम्फौ नांनाय मोसौ एम्फौ नांनाय है गासिबोसिनो लासिंसिं मान गैया सनमान गैया सोरबा बेबायदि बिजों रांज्रायबाय थानो हागोन बे लामा गेजेराव थांसै आं थां पाप्पि बुरै नों थैब्लाथाय अमा मासे हैगोन आङो नोंनि गासाव मिन्थिबाय अमा मासे होगोन दे आङो टेनसन लानाङा बुरै खर' गाज्रि हिन्जावा एरांगाबबाय माथो बयबो सिखारजोब्बाय एसे गोबावानो जाबाय खोमा
जोंखौ सानैयाल' सिखाराखै ओइ दरगं ओइ सिखारदो एलार्म गाबबाय मानसिफ्रा बयबो गैला थांजोब्बाय मालाय बयबो मालाय खिजोब्बाय दुगैजोब्बाय खोमा जायगाखौनो मोननाय नंला दा खिनो थांनो खिनो ओंखारखायाखैलै आं थांनांसिगोन थैद जाम्बा न' सानबाय ना मायो नोंलाय सिखारदो माब्रै ओइ दरगं सिखार खेबसेनोजों फैनानै होजागोनलै दा आं हले थांसै दे मिथिलांजोबो बेबायदिखायनोथ' साख्रि मावनो बादोंमोन आं र' थांसिनो फैदो माबोरै फैदो Come on, both of you, fast, come on, fast, both of you, fast. आइदे Come on, ये क्या कर रहे हो? जल्दी करो, fast. You both of you lazy, come on, do fast. Ai mai sih kakak gue bilang, ai jatlah, akai sakai kalau bilang nak, ai jatlah, Fast, you lazy persons, fast. Hey. ikutan. Come on, get up. ऐसा तो कैसे चलेगा? Get up. What are you doing, man? Come on, get up. Ai yes lah ni salah, gini nih gue cuma lah gak kerus. Ini bejibun bedo. Ada. What happened? Ada. Dukung mendang sar, tiang ikut tiang. You, अपना काम करो पहले. Do it. Ini gue bilang salah, kau kena muhara sama jimun kau ambil. Ada.